ना औ माइ हादों माइआ बारा मोजां जायाखै एराखै ना 2 मिनिट मान हाजिराबो होदों सानै हाजिरा दङ ओमफ्राय आंबो हाफाबाय एसे थाब जोबनायनि बजाफ्रा एसे गिदिर जानांगौ बजाफ्रा ओंखायनो दानो खाथ'वाखै दा खागोन र' एसे हाबावनोसै हानो हालालै हागोनसै आं जोंना माइया नैबेनिफ्राय बै मथा मथि 3 बिगा 3 बिगासो गोलैयो आरोखि 3 बिगा दङ 3 बिगा दा हाजिरा होबाय हानो ओमफ्राय आंबो एसे हाफादों सम हायो माने आंना जाहैबाय सोलोंनायसो दिनै जोबसिगोन दाख्लै माने हाबाय दाय रोगागोन ओरैनो टाइम पास भिडिअ बानायलाबायदों गुमा मोनबाय गुमा हमदों फैसे ना दे बुरी दिखाई दिसन गुमा गोथाव र' आपनाक दी দিব गुमा गोथाव नै गुमा गोथाव मोनबाय दे नै बेखौ जायो बिराद गोथाव बिराद गोथाव औ नै माइ हानायाव नै बेखौ मोनो नै बेखौ गुमा गोथाव बिराद गोथाव बेयो जानो अनला ओंख्रिजों जानो बाथोनबो जाजायो फाजाबो जाजायो गुमा नै बिदि औ बिराद गोथाव औ माइखौ हाखांबाय साननैसोनि उनाव हाखांनाय जाहैबाय दा दिनै माइखौ रोगानोसै रोगानानै न'आव लांनोसै आंबो रोगागोन नै माने बयबो स्टिं स्टार्टार रोगानाया थाब जोबबानो जायो नालाय नुदों माबा बजाथाम 6 बजा थिखोनो हाबाय एबार आं लांगोन नैबे लांगोनसै फाला फाला एखे बयबो उन्दै जोंना ब्रादारनि फिसालाया बेबो रोगायो नै बेबो रोगायो एबार आंबो रोगानोसै नायदो आंबो रोगानोसै जोंना जाहैबाय माने दिनै बन्द' नालाय दिनै जाहैबाय सानडे स्कुल डिउटिबो गैया आहाबो अफिस गैया दा ओंखायनो बयबो टाइम मोननायावनो जा हागौ रोगालाबायनानै दिनै फोजोबनोसै दा आंबो रोगानोसै बारा एक्सपिरियेन्स गैया थेवब्लाबो स्केन लायनो बावखाजों सोबाय बारा थिखोनो हाया फोजाबावलै ना फोजायो नोंनि बोलोखौ नायदो बजाथाम जाबाय फारसे बोलो हो थिखोबाय अजन मथा मथि बुहुद अजनानो बेजाय मोनथाम बेबायदिनो रोगाबाय थानोसै नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक खालाम बिराद खस्थ' खालामनानै बानायबाय जों भिडिअखौ दा रोगानोसै बिदि रोगाबाय थागोन बैहायसो दोनदों खर' खाथियाव सायलै बिरादनो औ
bebas gini, Pak. Bebas gini. Tiền đây. Tiền rồi. Nghe nó miếng à. Hạt cái say bằng chừng. Ồ. À. Được rồi. Đấy gà đẹp chưa đã. Đấy nụ gần. Cái này dập đấy. À. Chào bạn. Miếng à khỉ. Yes, habis saya beranda. Ubahagia mau nunggu जाहैबाय Ajidan tidak mau barang kau. Oh, जानायनि थाखाय मावनांगौ जाहैबाय फैदो दे लागाव जादों दे लासै लासै दोनदो दे दोनबाय जाबाय जोब्बाय आंबो जाबगोन दा दसे र' एसे जागासिनो दं Ya dah selesai deh. Aduh, ini sedang pura-pura nih Laila. जाबाय Pura tengah. इबारना अट' जाबनाय जाहैबाय माइखौ अट'जों लांनोसै अट' जाबबाय जोंना फटार लोगो मोनलायबाय Mongol ini dalam dekha और भी बड़ा. Mongol. बोले सुकू टाइप बोले दो सीना जाओ जब ना ताले सीनी बो ना तुम्हारे यूट्यूबर दिखी था कि वो होशे माने पूरा क्लियर जायो बोरैबा बेखौ जाबजोबना लांसै गासिबो पार्टनारा नैबे पार्टनार लानो हाबाय नङाबा आरो आधा घन्टासो लाबावगौमोन जाबनो नैबे बिथांनि नामा मा नाममोनलाय एसे बुंहरदो नामा मंगल बिराद मोजां पार्टनार माने हेल्प होयो आरोखि मोजां सिगाङावसोलै मंगलखौ नोंना उनाव नांगौबा लेंहर बिराद मोजां हेल्प होयो बे बबेबा खामानि दंबा लेंहर कन्टेक्ट खालाम जोंखौ नैलाय मंगल माहाजोन एबार रोगाबाय मंगलजों रोगाबाय दिबार क्लियर नुबाय ओइ बाबा ओंखारलाय बाहाय जमा दोननानै साननैसोनि उनाव मारा होनोसै दोनदो बाव दोनदो बाबा मावजिखौ दै लायनोसैलाय औ थां Go. berapa sih?
मादैखौ जगावदि लाबोनोसै लोंनो सम सम क्लियार नुयो औ बिराद क्लियार नुयो सम सम नै समालाय दा जोङो माइखौ दोनफैबाय दोनफैनानै साननैसोनि उनाव माबा मारा होनोसै दिनै बिराद मेंबाय रोगानानै बाहाय दोननोसै मेंनाय जाबाय रोगानो हाला दिनै एसे दिनै खनब्रै खनबासो रोगाबाय माराखौ जेब्ला होगोन अब्ला मिथिफिनगोन आरोखि बाय